चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानो थांगासिनो रंजालि बैसागो बिदाय फोरबो। चिरां जिल्ला आस्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो खुंफुं आफादनिफ्राय खौरांगिरि मेल खुंफुंदों आरो बे ओनसोलनिनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानो गुरैयै खावलायहरदों। आङो नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय आरो खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि आंनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जों मोनसे खौरांगिरि मेल जोङो लानो सिगां दङ। बे खौरांगिरिनि मेलानो जादों जोंहा 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ फैगौ 30 एप्रिल 2023 जोंहा 16 बैसाग 1430 बाङाव 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे नैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो जोङो खुंनो सिगांदों। जोंनि बे थावनिया जोंहा जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय आस्राबारि एमबि फरायसालिनि जे गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो सिगांदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो रंजालि बैसागुनि जोङो जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै जोङो बाहागो लालायनानै जाफुंसार होनायनि जे थांखिजों जों बे हाबाफारिखौ खुंनो सिगांगासिनो दङ। जों आसा खालामदों बे जोंनि फैगौ 30 एप्रिल 2023 इं अक्ट'आव खुंनो लानाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जा मोनसे खुंफुं आफाद दानानै होदों। बिनिनो जोंहा खुंफुं आफादनिनो जोंहा लिंथुमगिरि जा सुरत बरगयारि बिथां आरो जोंहा 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनिनो जोंहा लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि यादब दाहाल बिथां, आस्राबारि प्राइमारि कमिटि इउपिपिएलनिनो जोंहा आफादगिरि दैमालु बरगयारि बिथां, खुंफुं आफादनि आरो जोंनि प्राइमारि कमिटिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि मावथि बिथांमोन, आङो नोंथांमोन गासैनोबो रंजालि बैसागुनि आङो गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम आङो अननाय आं जासिबाय। जे जोंहा फैगौ 30 एप्रिल 2023आव जे नैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो जों बे फोरबोनि गेजेरजों बाहाय जोंहा माखासे हाबाफारि जोङो थि खालामदों। जोङो 12 रिंगायाव जोंनि जे गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय बेखौ जोंहा बेखेवनो जोङो थि खालामदों। जोंनि बिटिआरनिनो जोंहा CM सार प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्राम ब्रह्म बिथाङा जोंनि गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवगोन आरो जोंनि 12:15 रिंगायाव जोंनि जे इउपिपिएल दोलोनि जोंहा फिरफिला बिरहोनाय आरो जोंनि नैबे रंजालि बैसागुनि जोंहा फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। 12:30 रिंगायाव जोङो जे जोंनि बैसागुजों लोब्बा लाखिनानै जे जोंहा फारौ उरायहोनाय जों हाबाफारि लादों। बे फारौ उरायहोनाय हाबाफारिखौ जोंहा मावफुंनानै होफैगोन जोंनि इउपिपिएलनिनो जोंहा गाहाय नेहाथारि आरो जोंनि बिटिआरनि MCLA सार माधब चन्द्र सेत्री बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होफैगोन आरो 12:45 रिंगायाव जोंहा मोनसे बैसागु ग्रुप डान्स कम्पिटिसन बादायलायनाय बेखौ जोंहा बेखेवनानै होगोन जोंनि बिटिआरनिनो जोंहा मावफुं सोद्रोमा श्री रन्जित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। 1:00 रिंगायाव जोंहा जोंनि इउपिपिएल दोलोनि आरो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जा सानसुमै मेलेमजिबि दा बिथांमोनखौ लानानै जोंहा मोनसे मान बावनाय बा मान होनाय बे हाबाफारि जोङो लादों आरो जोंहा 1:15 रिंगायाव जा गोदान बोसोर रंजालि बैसागुनि माखासे रायजोफोरनिसिम जे मेसेज बेखौ होनो जोङो लादों आरो बेखौ होगोन जोंहा जोंनि इउपिपिएल दोलोनि मावफुं सोद्रोमा मावफुं आफादगिरि लोगोसे रायजो सभानि MP
सार रोनगोरा नार्जारि बिथाङा बाहाय बाहागो लाफैगोन। आरो जोंहा 4 रिंगायाव जोंनि बे रंजालि बैसागुजों जे बादायलायनाय जे हाबाफारि बेनिनो जोंहा बान्था रानफैगोन। बे बान्था रानफैनाय हाबाफारियाव जोंहा बाहागो लागोन जोंनिनो 33 नं सिलि बियाबनि जा MLA सार जयन्त बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लागोन। आरो ओनसोलनि जोंनि आफादफोरनि गुबुन गुबुन आफादफोरनि जोंहा बाहाय बाहागो लाफैगोन। जोंनि जिल्लानि जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन। मिरुनि दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन। जोंनि ब्लक कमिटिनि प्राइमारि कमिटिनि आरो BCDCनि जोंहा दैदेनगिरिफ्रा बाहाय मैखोमै बाहागो लाफैगोन। आरो जों आसा खालामो बे हाबाफारिया खोब रंगिना संगिनानैनो जाफुंसार जागोन बेखौ जों मिजिं खालामदों। जोङो बेखौनो मिथिहोनो लुबैदों जोंहा बे रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै जे जोंहा मोसानाय बादायलायनाय बे बादायलायनायखौ जोङो जोंनि नैबे ब्लक कमिटिनि सिङाव थानाय 10टा प्राइमारि कमिटिनिफ्राय जोङो मोनफा मोनफा जोङो बादायारिफोर जोङो बाहाय लाबोनानै मोसाहोनायनि बा बादायलायनायनि जोङो थांखि लादों। आरो जोंहा स्पेसियेलि नैबे आसाबारि प्राइमारि कमिटिनि सिङाव जानाय लेखा जोङो आसाबारि प्राइमारि कमिटिनि सिङाव गासै 10टासो मोसागिरि बा बादायगिरि बिथांमोनखौ जों बादायहोनो जोङो सिगांदों। खमसे खम 15निफ्राय 20टा मोसागिरि बिथांमोनहा बाहाय बाहागो लागोन। आरो बिथांमोननो जोङो जाय सेथि सायख'जागोन मोसानाय बादायलायनायाव सेथि सायख'जागोन बाहाय जोङो सेथि बान्था महरै जोङो हरनो सिगांदों 10,000 बिथांमोननो नोगोद जोङो बान्था हरनो सिगांदों। नैथि सायख'जानाय बिथांमोननो जोङो नैथि बान्था महरै जोङो 7,000 नोगोद रां बिथांमोननो जोङो हरनायनि थांखि लानाय जादों। लोगोसे थामथि सायख'जानाय थामथि बान्था महरै जोङो हरनो सिगांदों 5,000 बिथांमोननो जोङो हरनो सिगांदों। आरो जोंनि बे बादायलायनायाव जायफोर मोसागिरिफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन दा बिथांमोननो जों कनसुलेसन प्राइज हिसाबै मोनसे मोसागिरिफोरनो 2,000 जोङो बिथांमोननो नोगोद कनसुलेसन बान्था महरै जोङो हरनो सिगांदों। जों आसा खालामो जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPFLनि सिङाव थानाय जोंहा 10टा प्राइमारि कमिटि दङ, 9टा BCDC जोंहा दङ। दा बिथांमोननिफ्राय जोङो लैहोर लैहोर बाहाय निसय बाहागो लागोन। जोंनि ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफ्रा बाहाय लैहोर लैहोर बाहागो लागोन। आरो जोंनि नैबे आसाबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहाय लैहोर लैहोर फैनानै निसय मैखोमै बाहागो लागोन। आं आसा खालामो बे जोंनि जे खुंनो लानाय नैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोआ गाजा गोमजायै जाफुंसार जागोन। आरो बे जाफुंसार जानांगौनि थाखाय जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नैबे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैनानै जाफुंसार खालामगोन आं बेखौ गोथौ फोथायनाय दङ।